गोरिब सुबुंफोर जि दानानै जाग्रा जायफोर सुबुंफोर दा बिथांमोननो जोङो मैयाहाय जोङो मोनब्रै VCDC जेरै आस्राबारि रुनिकाटा थाइखाजुरा खुंग्रिं बै VCDCफ्राव जोङो बेबायदि खुन्दुं राननायनि जि बेबस्था बेखौ जों मैया खालामखांबाय दिनैहाय नैथि साननि थाखाय दिनै जोङो मोनबा VCDC जेरै हाथिसार देवस्रि सान्तिपुर थुक्राझार आरो बेंटल सेरफां बे मोनबा VCDCआव दिनैहाय जोङो जोंनि जे मुलाम्फागिरि बिथांमोननो जोङो खुन्दुं राननायनि जे हाबाफारि बे सोलिगासिनो दङ आरो बिनि गेजेरजों आङो खोब गोजोननाय मोन्दों जाय बिथांमोनहा दिनै बे खुन्दुंखौ मोननो हादों बिथांमोनहा गोसो गोरबोजों बरायदों आरो बिथांमोनहा गावसिनि जिखिनि बे खुन्दुंखौ जि दानानै गावसिनि इयुननि थाखाय मोजांनि थाखाय बाहायगोन बेखौ जोंनिसिम खोथा होदों आरो जोंनो रोजा रोजा साबायखर जासिदों। मोनसे समाव जोङो सानदोंमोन बियो थारैनो नंगौ नाथाय रायजो राजाफोरनि लुबैनाय रायजो राजाफोरनि खावलायनाय लेखा दिनै जोङो जोंनि सरकाराबो बे रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सुफुंनांगौनि थाखाय लुबैनायखौ फोगोमनांगौनि थाखाय दिनै जोंनि सरकाराबो बेखिनि हाबाफारिखौ निसय लानांगौनि गोनांथि फैदों आरो जोङो बेबादिनो निसय रायजो राजाफोरनि हास्थायनाय रायजो राजाफोरनि लुबैनाय बादिनो जों बेबायदि खामानिखौ मावलांबाय थानो जों नाजागोन। आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय मुलाम्फागिरि बिथांमोननिसिम जाय बिथांमोनहा जोंनि सरकारनि गेजेरजों बा जोंनि दोलोनि गेजेरजों जायफोरा दिनै बेबायदि खुन्दुं मोननो हाबाय बै खुन्दुं मोनगिरि बिथांमोनहा जाहाथे लांनानै खुनु बाजाराव फानहैया सोरनोबा फाननाय बेखिनिखौ खालामा बे खुन्दुंखौ मोननानै जाहाथे गावनो दानानै लायो आरो जोंनि जेखिनि हाबा हारिमु दानाय लुनायनि जे हारिमु बेखौ फोगोमनाय फुवारनाय फेजौनायाव निसय गाव गावनि दायित्वखौ बिबान लागोन आरो बेखौ मावफुंगोन होननानै आं मिजिं खालामो।